गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानि ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। सनितपुर जिल्लानि बरसला बियाबनि सिङाव थानाय धिराय माजुलि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। मैदेरा गासै 3 सुबुंखौ बुथारदों। बेनि मादाव 2आनो हाग्रा बिफाननि मावथि मुङा फारियै लकेश्वर बर' आरो बिरेन राभा। फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा सुबुंफोर थानाय जायगायाव फैनानै उदखार खालामफैनाय आरो मानसि बुथारफैनायखौ खौरां मोननायनि उनाव अमरेबारि रेन्जनि मावख'गिरि लकेश्वर बर' आरो बिरेन राभाया फैनानै खौरां लाफैदोंमोन आरो मैदेरखौ होस्रांनायनि खामानिखौ मावदोंमोन। बेयावनो बिथांमोननि सायावबो हाग्रानि मैदेरा गाग्लोबदों, जायजों लकेश्वर बर' आरो बिरेन राभाया जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय हाग्रा बिफाननि 2 मावथिया गोलाव समनिफ्रायनो मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दावहाखौ होबथाबोदोंमोन, जायनि थाखाय बिथांमोन 2 गोबां बान्थाबो मोननो हाबोदोंमोन। नाथाय मैदेरनि गाग्लोबनायजोंनो बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जाबाय। लोगोसे फोरमायथिबावदों दि सरासनस्रायै हाग्रा बिफाननि मावथिखौ मैदेरा बेबायदि बुथारनायखौ नुनो मोननाय जाया, नाथाय बे मैदेरा हाग्रा बिफाननि 2 मावथिखौ बुथारदों। जानो हागौ मैदेरा जोबोद उग्र जानानै दं, बेनिखायनो मैदेरखौ सामलायनाया रायजो राजाफोरनि थाखाय गोरलै जानाय नङा होननानैबो बुंथियो आरो मैदेरखौ जाहाथे हाग्रा बिफाननि मावथिफोरानो सामलायो, नङाबा आरोबाव सोरनिबा जिउखौ लाबोगोन होननानैबो फोरमायथियो रायजो राजाफ्रा। UPPL दोला गावसोरनि रादाय होनायखौ मोनसेबो मावनो हायाखै, जायनि थाखाय गामि गामि हाबनो साहस हायाखै होननानै अजद होदों BPF दोलोनिफ्राय। फोरमायथिनो गोनांदि 3थि खोलोबनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै BPF दोलोआ दाब दाब जायगायाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों, जेराव क'क्राझारनि आफ्लागाव अन्थाइबारियाव BPF दोलोआ फोसावदिं मेल खुंनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंदों, जेराव MPनि बिजाथि खाम्फा बरगयारीजों लोगोसे MLA रबिराम नार्जारी आरो BPF दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोराबो बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोनहा बुंथिदों दि UPPLना गामि गामि हाबनो साहस जायाखै, जायनि थाखाय नंखाय फर्म राननानै आइजोफोरनो अरुणोदय आरो लाखपति बायदेवनि लब दिन्थिनानै फर्म फिलआप खालामहोदों आरो मडेल कड अफ कन्डाक्ट जाबाय थानायावनो फर्म राननानै होदों होननानैबो फोरमायथिदों। UPPL दोलोआ जेनगोनखौ मिथिखानानै थगायनायनि लामा लादों। गाबोन सबनिहा पुलिस मिलिटारिनि गोहोखौ बाहायनो नाजागोन आरो मोना मोना रां राननानै रायजो राजानि भट लानो नाजागोन होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय आरो बुंथिबावोदि बे 4 बोसोराव UPPL सोरखारा रायजो राजानि खामानि मावनो हायाखै। नखर नखर साख्रि होगोन होननानै रादाय होदोंमोन, नाथाय सासेनोबो साख्रि होनो हायाखै। लेखा गोरों गोबां लाइमोनफोरानो UPPLखौ मदद होदोंमोन, नाथाय बिथांमोनहा बेकार जानानै थाबाय आरो गामि गामि UPPLआ मिथिं खुंहैयोब्लानो बिथांमोनहा बायदि सोंथि खालामो, जायनि थाखाय गामि गामि हाबनो साहस हायाखै होननानैबो अजद होयो BPF दोलोनिफ्राय। बिसायख'थिनि थाखाय दा मडेल कड अफ कन्डाक्ट जागासिनो दं। मडेल कड अफ कन्डाक्टनि बायदिब्ला सोरखारि जौगानायनि खामानि आरो रायजो राजानि जायखिजाया मुलाम्फानि खामानिफोरखौ मावनो मोना। नाथाय मडेल कड अफ कन्डाक्ट जाफुबाय थानाय समावनो अरुणोदयनि फर्म, सेल्फ हेल्प ग्रुपनो फर्म राननायखौ हमनायनि खौरां मोनगासिनो दं। बेनि सायाव BPF दोलोनिफ्राय बुंथिदों दि UPPL दोलोआ रायजो राजानिफ्राय भट मोनाखौ मिथिखानानै बे खामानिखौ मावदों। बिथांमोना जोबोद नार्भास जानानै दं, बेनिखायनो जानला मोनला बुंगासिनो बा खामानिफोरखौ मावगासिनो दं होननानैबो अजदखौ होयो। नाथाय जाहाथे रायजो राजाफ्रा मोजां सोरखार आरो मोजां बिजाथिखौ दैथायहरो, बेनि थाखायबो खावलायो BPF दोलोनिफ्राय। बे 3 खावसे बोसोराव जौगानायनि गोबां खोथाफोर बुंदोंमोन, नाथाय जौगानायनि खामानिखौ बिथांमोननि सोरखारा मावनो हायाखै। बेनिखायनो रायजो राजानिफ्राय भट मोननाय नङा साननानै फर्म रानदों आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि मडेल कड अफ कन्डाक्टनि आयेन बायदियै BPF दोलोआ जायगा जायगा हानजा दैथायहरनानै फर्म राननायखौ हमदों। बासुगाव, बरतला बायदिफोराव हमदों होननानैबो फोरमायथिदों BPF दोलोनिफ्राय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव बेतबारि गेलेग्रा फोथारावबो BPF दोलोआ गेदेर फोसावदिं मेल खुंदों, जेराव हाग्रामा महिलारी बिथांजों लोगोसे रोजा रोजा रायजो राजाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थि जाफुबाय थानाय समावनो मणिपुर रायजोआव मोनफानि उनाव मोनफा दाङाबाजि। फिन मणिपुराव उदखारिनि गाग्लोबनायजों CRPFनि 2 जवाना जिउ खोमानो गोनां जादों आरो 2आ जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानायनि मादाव सासेया आसामनि थागिबि। मणिपुरनि बिष्णुपुर ओनसोलनि नरसना ओनसोलावनो जानो मोन्दों बे जाथाया। फोरमायथिनाय बादिब्ला CRPFनि 128 बेटेलियननि केम्पआव हाथियार लाग्रा उदखारिफ्रा गुलि गावदों आरो बमजों गाग्लोबदों। हरनि 12:30 रिंगानिफ्राय लानानै 2:15 रिंगासिम
हाथियार लाग्रा आफाद आरो सिआरपिएफनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादों। दुथांफोरनि गुलि गावनायजों जिउ खोमानांनाय सानै सिआरपिएफ जवाननि मुङा फारियै साब इन्सपेक्टर निजामुद्दिन सरकार, बिथाङा आसामनि थागिबि, आरो गुबुन सासेया हेड कनस्टेबल अनुप सैनी, बिथाङा सोनाब बंगनि थागिबि, आरो जोखोम जानाय सानै सिआरपिएफ जवाननि मुङा फारियै इन्सपेक्टर जादाब दास आरो कनस्टेबल आफ्ताब दास। कुकी हारिनि हाथियार लाग्रा आफादानो बे गाग्लोबनाय जाथायखौ खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों। थांनाय सप्तायावबो मणिपुरनि कांपपकि जिल्लायाव थानाय माहारियारि राजालामा 2 नंआव थानाय दालांआव बमा बेरहोनाय जाथाय जादोंमोन। बे बम बेरहोनाय जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखैब्लाबो माहारियारि राजालामायाव थानाय दालांआ बायनायनि थाखाय हान्था मेलाया बन्द जानानै थादोंमोन। बे जाथायनि माखासे सान उनावनो फिन सिआरपिएफनि केम्पआव गाग्लोबनाय जाथायजों जिउ खोमानांनाय आसामनि निजामुद्दिन सरकारनि न'आव दुखुनि थासारि। फोरमायथिनाय बादिब्ला फुंनि 7 रिंगासो समाव मणिपुरनि हेड क्वार्टारनिफ्राय गुबुन नाम्बारजों फन हरनानै थैनाय जाथायनि सोमोन्दै खौरांखौ हरदों। बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार होनो थाखाय मोनफानि उनाव मोनफा गोख्रों फोसावदिं मेल खुंदों। बाक्सानि सालबारि मानासावबो जयन्त बसुमतारीनि थाखाय गोख्रों फोसावदिं मेल खुंदों, जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैदों। बिथांनि अनगायैबो प्रमद बर', जयन्त बसुमतारी आरो इउपिपिएल आरो बिजेपिनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोराबो बाहागो लादों। गुबैयै माखासे इस्युफोरनि सायाव फोसावदिं मेल खुंदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा, जेरै अरुणोदय बिथांखि आरो अरुणोदयनि रांखौ मा मायाव बाहायनांगौ आरो अरुणोदयनि गेजेरजों मा मुलाम्फा मोननो हागोन, बेनि अनगायैबो गरिब दुखुथिया नखरफोरनो पिएमएवाइनि गेजेरजों सोरखारि न' होनाय, फरायसाफोरनो थाखाय कलेजाव बेसेन नाङै मुं थिसनथाइ होनाय, बेफोर इस्युखौ लानानैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदिं मेलखौ खुंदों। मन्त्रि रन्जित कुमार दास बिथाङाबो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांनि जानानै गला गला हाबनानै भट बिनायखौ नुनो मोननाय जादों। बनरगावआवबो एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि थाखाय बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ गोख्रों फोसावदिं मेल खुंनाय हाबाफारि लादों, जेराव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो। गोबां भटजों एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया देरहासार जानो हागोन होननानै दाबि खालामदों प्रमद बर' बिथाङा, आरो क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांजों बादायनो हानाय रावबो बादायारि गैया होननानैबो दाबि खालामदों। ओजोंहाय गोजोन, रैखाथि आरो जौगानाय बे मोनथाम इस्युखौ लानानैनो फोसावदिं मेलखौ खुंदों प्रमद बर' बिथाङा। गासै मोन 50 माहारियारि आफादफोरा मदद होनो थाखाय ओंखारबोदों होननानैबो बुंथियो, आरो थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो खहा जानायखौ मोनफिननो थांगासिनो दं होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा। उत्तराखन्डनि नैनीतालाव थानाय हाग्रा ओनसोलाव थांनाय 36 घन्टानिफ्रायनो रोहो रोहो अर जोंगासिनो दङ। अरा इण्डियान एयारफर्स स्टेशनसिम फ्राय सौहैबाय। इण्डियान आर्मि आरो इण्डियान एयारफर्सनिफ्राय उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रिया मदद बिनाय लेखायै बिथांमोनहा MI-17 हेलिकप्टारजों अर खोमोरनो थाखाय भीमताल बिलोनिफ्राय दै लानानै अर खोमोरनायनि खामानिखौ मावगासिनो दं। ओजोंहाय बे अर खामनाय जाथायाव सन्देहआव 3खौ हमबाय। माखासे दुथांफोरा बे हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनो थाखायनो अर सावनानै होनायनि सन्देह खालामनाय जादों, आरो बे अर खामनाय जाथायाव सन्देहआव दासिम 3खौ हमबाय आरो बिसोरनाव सोंनाय फिननाय लानाय हाबाखौ मावगासिनो दं। रायजोआव गुबुन गुबुन मोननै जाथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। ट्राकजों सौख्रांनाय आरो डाम्पारजों सौख्रांनायनि थाखाय सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। ट्राकजों सौजानायाव पुलिसआ थैनो गोनां जादों। आसाम पुलिसनि हाविलदार गपाल चन्द्र चौधुरी बिथाङा बिसायख'थिनि बिबान जोबनानै गावनि न' फारसे फैबाय थानाय समावनो बिथांखौ ट्राकआ सौख्रांदों, जायनि थाखाय बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। सराइघाट दालांनि साखाथियावनो बे जाथाया जानो मोन्दों। जाथाय जाखांनायनि उनाव आमिनगाव ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ ट्राकखौ जब्द खालामदों। गुबुन मोनसे जाथाया खोला कामरुपनि पलासबारियाव जानो मोन्दों। डाम्पारा गंसे स्कुटिखौ सौख्रांदों, जायजों स्कुटियाव थानाय हिरेन शर्माया जिउ खोमानो गोनां जादों। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों, अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थाल्मोलॉजी, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन, डक्टर किशोर पल, MBBS,
DO Cataract and Glaucoma Specialist Dr. Pail Singla MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों